दिनै लाइभ फैबाय नोंखौ थ' आं दिनै इउटुबाव बिराद गोबाव नजर लाइभ फैबावबाय ओमफ्राय गोबाव जाबायमोन आरो लाइभ फैया ओमफ्राय दिनै फैबावबाय आरो थारमाने आं भिडिअखौ थारमाने दा आगाराखै मानो होनबा भिडिअनि कुवालिटियानो मोजां जाला मबाइलानो हें जाग्रा जाबाय आंना मबाइला बिराद गोबाव जाबायना 4 बोसोर 5 बोसोर जाबाय मबाइला 2 GB रेमल'सो आं दिनै खोन्थाबाय थारमाने बिराद गोबाव जाबाय नालाय मबाइलाबो हें जाग्रा जाबाय ओमफ्राय बै भिडिअ इडिटिं खालामनायाव बिराद खस्थ' खालामनांगौ ओमफ्राय आं दा जेनेबा बेजों खालामो खस्थ' मस्थ' ओमफ्राय स्टरेजआबो बुरजा नंखायाना बे मबाइला भिडिअबो गोलाव खालामनो हाया ओमफ्राय बिदिनो भिडिअ कुवालिटियाबो मोजां जाया बे भिडिअ कुवालिटि मोजां जानायनि थाखायनो दिनै भिडिअखौ होला आरो दाथ' दिनै नै लाइभ फैनायाथ' सासे मानसि फैगोला 10ता साराय 10ता जाखाबाय दा मा बुंबावनो भिडिअखौथ' होनो हाला बांद्राय मबाइल गोदान लानो सानदोंमोन खिन्थु लानोनो हाया माथो फैसाफ्रानो जाया फैसाफ्रानो जाया दा बिराद खस्थ' आरो नै सासे दंदेरोना नैयो बेनि थाखायनो फैसा थाया आरो न'बो लुगासिनो दासान्दि ओंखायनो फैसा जाया फैसा जायैखायनो माबा आरोखि मबाइल जायाखै खिन्थु दैज्लाङाव आं सेस्था खालामदों गप्र लागोन लोगोफोर मिनिबायसो माबा नैबे चार्जिंसो होगासिनो आं ओमफ्राय चार्ज होबाथाय नेटानो खम नाङो बेनोथ' सेराव बेयाव जाबाबो ओमफ्राय बै कुवालिटिया मोजां जाया बै लाइटआ ओरैसो दं नालाय नैबेसो लाइटआ बे लाइटआ बाव थानायखायनो मोजां ओमफ्राय एरनायबाबो एसे साबसिन जायो आरो भिडिअ'आ नैरैजायबा ओमफ्राय बुस्थुआ मा नेटआ बेयाव खम नाङो बेयाव नेट खम नांबाथाय आंहा डिस्टार्ब जायो ट्राय एगेन होनबाय थायो लाइभआ नै थिग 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 माइनाव गाबबावबाय दासिमबो सासेबो लाइभआव गैबावा थ' गाइसमेन दिनैथ' मा होनो दिनै बिस्थिबार ना आं बिराद गोबाव जायोमोन दिनैसो 2 उइक जालायबायमोन खोमा आं भिडिअ होयैया 2 उइक जानानै ओमफ्राय आं दिनैसो भिडिअ हरबाय ओमफ्राय दिनै लाइभ फैबाय आरो ओरैनो जेनेबा ओइ ओइ नों फिफाया होनदों मा एथ' मानसि बियो थारमाने गाबोन जेनेबा नोंथांमोनहा नायोबा नायदो गाबोन आं मोनसे ब्लग लाबोनो हागौ नंगौ नङा नंगौ नङा नंगौ गाबोन मोनसे ब्लग लाबोनो हागौ हा नोंथांमोनहा नायबानो जाबाय जोंनि ब्लगखौ ओमफ्राय जेनेबा आं दासान्दि इसिबां माने सलायखायाखै जेनेबा गारि सलायखायाखै आं बिराद गोबाव जाबाय गारि सलायैया थारमाने आं न'आवनो मावगासिनो नालाय खामानि बेनि थाखायनो खामानिखौ आं मावाखै दा गाबोन आं मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो हागौ नोंथांमोनहा नायबानो जाबाय ओदावलै नोङो ओदावलाय नै इजों आंजों लाबोनो हागौ आयु दामावलाय खेबसे जेनबा सोलायबाय नैलाय खोनाबाय मा होनदों हिन्दीनि रायलायबावोलाय थारमाने जों गाबोन मोनसे ब्लग भिडिअ लाबोनो हागौ ब्लग भिडिअखौ नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय दामानि आं गारि सलायथ'थाराखैना बिनि थाखायनो आं दा ट्रेक्टरनि भिडिअ लाबोनो हाया आं दैलांबा खिन्थु एसे रेगुलारै लाबोनो हागौ भिडिअखौ थारमाने आरो भिडिअ खेबग्रा सासे मानसि थायाबानो जाखाया भिडिअ लानायाव ओमफ्राय एखमबा समाव मानसिखौ मोनाना भिडिअ लानोबो बेनि थाखायनो भिडिअखौ लाबोनो हाया आरो आं होनखाबाय दा मेम'रि स्टरेजबो जाला मबाइलाबो जेनेबा आं भिडिअखौ लायो भिडिअ लाबाबो थारमाने मा भिडिअ शुटिं भिडिअ क्लिप खालामबाय थानायावनो
नों भिडिअ खेबनानै अके मारिबाबो भिडिअखौ सेभ खालामबाबो भिडिअआनो सेभ जाया बिराद गोबाव गोबावसो भिडिअ सेभ जायो बेनि थाखायनो भिडिअखौ लानो हाया आरो भिडिअ लायोबा मोनसे ससे ससे भिडिअसो लानांगौ जायो नालाय बिनावसो बुजाबनांगौ जायो ओमफ्राय दा भिडिअ ससे ससे लानायावनो भिडिअआनो माबा सेभ जाया आरो मोनसे भिडिअ सेभ जानोबा 2, 3, 5 मिनिट 10 मिनिट जेनेबा आधा घन्टाखौनो बेबायदि समा जाखायो आरोखि बेबायदि समानो नांखागौ बेनि थाखायनो आं भिडिअखौनो माबा लानो हाया ओमफ्राय आरो मा होनो इडिटिं खालामनायावबो काइन मास्टार अपेन खालामनो बिराद गोबाव माबा नांगौ आरोखि आंथ' जेनेबा काइन मास्टाराव इडिटिं खालामो नालाय काइन मास्टाराव बिराद गोबाव नांगौ जायो ओमफ्राय आवगोल आं पावार डिरेक्टराव बानायोमोन पावार डिरेक्टराव बानायनानै पावार डिरेक्टरखौ बांद्राय मोजां मोनैनि आं काइन मास्टारखौ लाबाय काइन मास्टारानो बिराद गोबाव सोलिबाय आंना मथा मथि 6 बोसोर 7 बोसोरसो जाबाय 7 बोसोरसिमाव आं दा काइन मास्टारखौनो सोलिगासिनो आवगोलाव पावार डिरेक्टरमोन नामा पावार डिरेक्टरमोन खोमा आं बे मोनसे बुस्थुखौ आं एप्सखौ बाहायोमोन ओमफ्राय बेनियाव बांद्राय मोजां मोनो दा काइन मास्टारखौ बाहायबाय आरो दा ओमफ्राय बेयावबो नै मबाइलानो जाया फुरा हें मारियो आरोखि हें मारिनि थाखायनो भिडिअ लानोबो हाया आरो ओरै इडिट खालामनोबो हाया जायो बेनि थाखायनो दा इउटुबाव नांथानानै थानाय जाया आरोखि आं बुहुद बोसोरनिफ्रायनो इउटुबाव नांथानानै थानाया मानो होनबा भिडिअ कुवालिटिया मोजां जाया नालाय बेनि थाखायनो ओमफ्राय आं एबार दैज्लांहालागै गप्र लानो सानदों गप्र लानो हायोबा लानोसै लानो हायाबाथ' आरो खाल मानसि बै फैगौ बोसोरावसो नायनांसिगोन एबार गप्र लानो हायोबा लानोसै आरोखि आं बांद्राय दामनिखौबो लाखाया गप्र माने ओरैनो गप्र द्राय नङा बे गप्र गंलैया जेनेबा केमेरा हिसाबै गप्र गंलै आरोखि ओमफ्राय खिन्थु बेलेग कम्पानि आं केसन S6खौसो लानो सानदोंमोन बे दामबो एसे खम जायो ओमफ्राय भिडिअ कुवालिटिया मोजां ओमफ्राय स्टेबलाइज जायो आरो स्टेबलाइज जायोबा एसे मोजां जायो भिडिअ कुवालिटि बांद्राय फैयाबाबो स्टेबलाइज आरो ओरैनो 4K खेबनो हाबाथ' मोजां जायो खिन्थु मेम'रिया एसे मा नांगौ आरो 4K लानो हायोबा ओरैनोथ' 1080 आवथ' बांद्राय माबा जाखाया पिक्सारा मोजां जाया होनबा बेयो माबायाव 4K आव खेबनो हायोबा मोजां जायो खिन्थु मेम'रिया नांगौ ओमफ्राय नों जेनेबा गप्र गोलैबायलाय गप्र लायोबा जेनेबा बे मबाइल मोजां नङाबा इडिटिंआवबो मोजां जाया मबाइल माबा एसे मोजां नङाबा थारमाने भिडिअनि कुवालिटिया मोजां नङाबा बे एमबि एसे गिदिर फैयो नालाय बेफोर बुस्थुनिया गप्र सिस्टेम नालाय बेखायनो आरो दा मा जायो नायनोसै आरो जेनेबा गुवाहाटियाव आइफननि माबाखौबो सानदोंमोन आइफनाथ' आरो मा फेसिलिटिया एसे बांसिन जायो बेनि थाखायनो एसे बादबदों माबायाव आइफन सेकेन्ड हेन्ड शरुमाव थांनो नागिरदोंमोन गोदानथ' लानो हाया नालाय बेखायनो मा जायो नायनोसै र' गप्र फैयो ना आइफन फैयो नायनोसै जिखुनु मोनसे लागोन आरो गप्र नङाबा आइफनखौ नों गप्र लाबा आंनो माखौ होगोन आं गप्र लायोबा नोंनो माखौ नांगौ जेनेबा आं गप्र लायोबा माखौ नांगौ नोंनो आं गप्र लायोबा नोंनो आइफन मिनिनोसो ओंखारबाय आं होनबालाय आं गप्र लायोबा नों मा नांगौ नोंनो आइफन अ माय गड दे होमबालाय दाथ' जेनेबा भिडिअखौ आं बांद्राय गोबाव खालामासै दिनै बांद्राय गोबाव भिडिअ होला आं दिनै माने थारमाने सर्ट ओरैनो 8-9 मिनिटनि भिडिअ होबाय लाइभआव थ' गाइसमोन दिनै भिडिअ एसेनोसै गाबोन बाय बाय बोलो